औ ननिता, खोनासं, जों जेब्लाबो दोहोरोमखौ लानानै मुगैज्लायनो मोना, नासयज्लायनो मोना। दोहोरोमखौ गावनि गोसो बादियै जों लानो हायो, आजावनो हायो। आंथ' जिबनाव मुगैयालै। अ बे जेरैबो मानसिनि मोजां हुदा। ख्रिस्टियान दोहोरोमारि मानसिफ्राबो जों बादिनि मानसै, इस्लाम दोहोरोमारि मानसिफ्राबो जों बादिनि मानसै। नाथाय जेरै हागौ जों गावनिखौ फालिनांगौ आरो गावनिखौ फालिनायजों लोगोसे गुबुननिखौबो जों मिथिनो नाजानांगौ। आबा बिसोर मा खान्थिजों इसोरखौ सिबिदों, बिसोरो माब्रै इसोरखौ सिबिनानै मोननो हादों, माब्रै बिसोर जौगानो हादों, बेफोरखौ जों नोजोर होनांगौ। नाथाय दोहोरोमखौ लानानै बिसोर ख्रिस्टियान, बिसोर इस्लाम, बिसोरो बुध बा बिसोरो सिख बा बिसोरो बाथौआरि होननानै जोङो सासेया गुबुन सासेखौ मुगैज्लायनो एबा नासयज्लायनो मोना। जों जयै बयबो दोहोरोमारि रायजो राजाफ्रा जयै जोङो गोसो होनानै खामानि दामानि मावोब्लासो जोङो जौगानो हायो। मिथिबायना बा? Okay. बिदिब्ला बुंलाय, दोहोरोमखौ लानानै जों मा खालामनो मोना? मुगैज्लायनो मोना। आरो नासयज्लायनो मोना दै। नामा? नासयनाय माने सोरखौबा नों गाज्रि, नों गाहाय थाखोनि मानसि, नों जोंनि थानसालियाव हाबनो मोना, नों जोंनि मसजिदाव हाबनो मोना, बेबायदि बुंनो मोना आरो। आं मस्जिदाव हाबा नङा। हायो, मसजिदावबो नों हाबनो हागोन, गोसो गोथारै हाबब्लानो जाबाय। मसजिदा इसोरखौ सिबिनायसो जायगालाय। नों माब्लाबा चार्चआवबो हाबनो हागोन। बिथांमोनाबो जोंनि थानसालिफोरावबो जुदि गोसो गोथार लानानै हाबनो हागोन, नङा होमबा? नाथाय माखासे नियम खान्थि थायो आरो, जायफोरखौ जों मानिनो गोनां जायो आबा दै। जिबनाव मुगैना ना? जिबनाव मुगैनाङा, जेब्लाबो जोङो मुगैनाङा। जेरै जों निखावरिखौ जों अननांगौ, गेदेराबो निखावरिखौ अननांगौ आरो निखावरियाबो गेदेरखौ मानिनांगौ।